आंनिफ्राय मोनसे खावलायनाय फंबायमोननि बे चेनेलखौ बिटिआर इनफर्स स्टुडिअ दा बिथांमोननि बे चेनेलखौ जाहाथे आंखौ सिनायथि लानायाव आं बहुत गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि चेनेलखौ जाहाथे बयबो नायनानै मोजां मोनो आरो बिथांमोननि चेनेलखौ गोबाङैनो आरो बयनोबो जोंनो बर' आइ आफा आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव साबस्क्राइब खालामनानै होयो बेखौनो आङो खुलुमनानै जोंनि आइ आफामोनखौ खुलुमनानै आङो आं बेसेबांनो फोजोबबाय आं अशक बसुमतारी आं बहुत गोजोननाय मोनदों फंबायमोनखौ आरो बेबायदिनो सम सम सिनायथि मोनलायोबा बयजोंबो मोजां मोनगोन आरो बयखौबो मोजां मुगै बांखै आंनिथिं खेबसे नायहर खेबसे नोंखौ थोजासे नायना लानो गोसोनि आयनायाव नोंखौ फज'नि गोसोनि बिलायाव नोंनि मुंखौ लिरनि आं फागला आं जावलिया आं नङा फागला नङा जावलिया आं नङा फागला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फागला हनै फागला लामा लामा थाबायदों हनै फागला हनै फागला लामा लामा थाबायदों हनै फागला सान्दुंआव सावता मारुआव जुथा नों सासे फाग्ला आं नङा दिनै नोंथांमोननि हांख्रायनाय बायदि आरो नोंथांमोननि लुबैनाय बायदि जों दिनै जेनाखि मस्ट सिनियर आर्टिस्ट गुमुर आरो एनानि पानजारि बे सिनेमानि एक्टर बे सारनि न'आव जों दोनफैसै नोंथांमोना जेनाखि सारनि सायाव भिडिअ लाबो होनबाय थानाया मथा मथि 1.5 माससो जाबाय सार 1.5 मास गोबाव जाबाय नाथाय जों बै समाव नैबे सारनि कन्टेक्ट नाम्बारखौ जों मोनाखैमोन दा जोङो बाहाय चिपकाइनि सासे लोगोनिफ्राय बे सारनि जों कन्टेक्ट नाम्बारखौ मोननाय जादों ओमफ्राय मोननानै जोङो सारजों कन्टेक्ट खालामदोंमोन सारा जोंखौ लेंहरबाय लोगो लोगो जों दिनै सारनि न'आव दंफैसै आरो दा बे समाव सार जोङो सारखौ जोंनि नैबे बिटिआर इनफर्सनि इउटुब चेनेलावहाय बरायनानै लानायजों लोगोसे गिबिथाराव आं सारनि मोजां नामखौ सारनि खुगानिफ्राय मिथिनो लुबैयो सार आंनि मोजां नामा जाहैदों अशक बसुमतारी आंनि जोनोम जायगा जाहैदों पटबरजरा मंगलाजरा जायगा बेनिफ्राय आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायनानै BA पास जायो बेनिफ्राय बे समावनो आं MA फरायनाय टाइमाव गुमुर आरो इनायनि पानजारिखौ आं बानायदोंमोन दा ओरैनो सारा दा बाहा थायो दा पार्मानेन्टलि बाहा थानाय आङो पार्मानेन्टलि दा बरपेटा रड टाउन माबायाव रडआव चन्दनपुर जायगायाव आङो दा थाखायबाय आङो बाहायनो थानायखिनिखौ बाहायनो बानायजोब्बाय गासिबो माबा हिसाबै आरो आंनि मिसेसआबो आगोलाव कलेज हाबबाय दा हाबनायाव बे समाव आंबो आंनिया साख्रिया ट्रेन्सफार जायैखाय आं जेरावबो थानो हायो दा बेनिखायनो मिसेसआथ' ट्रेन्सफार जाया बेखायनो आङो दा बेहाय जायगायाव थाफैनांगोन आरो सारनि जबनि सोमोन्दै एसे खिथानो हागोन नामा मा जब आङो माबायाव मावो एग्रिकालचार मार्केटिं बर्डआव आंनि इन्सपेक्टर सिनियर इन्सपेक्टर जाबाय आं दा आङो बाक्सायाव दङ जब लकेसना ना औ जब लकेसन बाक्सा ओमफ्राय फेमिलिनि सोमोन्दै सार एसे मिथिनो नागिरदों आंहा खालि गथ' सासेल' आंनि गथ'नि मुङा मिरगांक बसुमतारी आरो आंनि मिसेसनि नामा माबा जुनुमनि बसुमतारी बिथाङा दा न'आवनो हाउस वाइफ जानानै थाबाय दा एसे उसुबिदायाव जोङो बेखौ आं साख्रिखौ गारहोनायसै आरो होमबा बे समाव जों गुबै बाथ्रा फैजिनि जोङो नैबे सारादि गुमुर आरो इनायनि पानजारि बे सावथुनावहाय एक्टर महरै फाव खालामबोदोंमोन दा गिबिथाराव आं मिथिनो लुबैदों सार बे गुमुर सावथुननि सोमोन्दै बे गुमुर सावथुनखौहाय सोर दिहुनामोन आरो बबेनिफ्राय दिहुननायमोन आरो मारै एक्टर महरै सारा बे सावथुनाव माबोरै फाव खालामा बेनि सोमोन्दै एसे थारमाने आङो जों माबा हिसाबै जोंनि मंगलाजरानिफ्राय जों बे गुमुरखौ दिहुननाय जादोंमोन दा बे हिसाबै आङो ओरैनो लकेल हिसाबै
दा बे हिसाबै आं सायख'जादों आरो बे समाव जेबो माबा गैयामोन गान गानायनि माबानि खुनु आइडिया गैयामोन आरो दा लासै लासै बेफोर फैलांदों आरो दा बिनिफ्रायनो बे समाव रहिन्दाया गुमुरखौ फुरा डिरेक्ट हिसाबै जोंखौ माबा खालामदों आरो माबायाथ' गान माबाफ्राथ' गासैबो जोंना सुलेखा आब' सुलेखा आरो बिथां बिग्राय आरो बिसोरनोमोन आरो बे हिसाबैनो आङो फार्स्ट गुमुर गादोंमोन आरो बे समाव दा खुनु आइडिया गैयाबाबो गुमुरा माबायदि जों मिथिया आंबो मोजाङै मानसिफ्रा खिन्थु मोजां जादों होनदों बिनो आंनि सिनायथिया बिनिफ्रायनो आङो गुमुर गाखांनायनि परे आरो बिनि उनावहाय बोसोरसेनि गेजेरावनो गुमुर रिलिज जानाय उनाव बिनि उनावहायनो आङो इनायनि फानजारिखौ दतमाव गाफैनाय जादों आरो दा बे समावबो रहिन्दानि अननायाव जोंखौ माबानिफ्राय मंगलाजोरा फुटबलजोरानिफ्राय जोंखौ आंखौ आरो सासे जोंनि बिदा माबा दंमोन मा बुङो माबा नाममोन बिनिया बेखौ लेंहरनाय जादों आरो जों सानैखौ दा दतमाव जों माबादों आरो एसे गानो बा माबानो गान माबानो जोङो सुबिदा मोन्दों आरो बेनो आरो बे माबाया सार गुमुरा बे गुमुरनि स्ट'रिया स्क्रिप्टआ सोरनिमोन बेयो सार बिश्व ब्रह्म बे हाजरानि मंगलाजोरानि बिश्व ब्रह्मनि बे बिश्वजित ब्रह्म लिरो बिश्वजित ब्रह्म बिथाङा दा आं नैबे जेनाखि गुमुर सावथुननि सोमोन्दै एसे मिथिनो लुगैबाय सार गुमुर सावथुनाथ' बै समाव बिराद अनसायजादों सार होनबाथ' जों बिराद उन्दैनिसोमोन बे समाव जोंखौ आइमोना माने बाना लांलाय लायोमोन आरो बाना लांनानै जों नायनो मोन्दों बे समावथ' बियो 95-96नि घटना जागोन बे जों गुमुर दिहुननाया बेबायदिमोन आरो मायथाइया दा बे गुमुरावहाय जे सारजों माने एक्ट्रिस महरै भाव खालामफादोंमोन बेजों दा सोमोन्दोआ मारै रोखोम जानानै दं सार बिसोरजोंथ' आं खुनु रिलेसन माने मोनलाया आरो फन नाम्बारबो गैयाना फन नाम्बार मोनलायनोबा जों जगाजग थागौमोन दा आरो सासेथ' बे जोंनिनो एरियानि माबा मा बुङो बंसिजरा गामिनि माबा सेकेन्ड एक्ट्रिसा बेथ' माबा शर्मिला नार्जारि लिरदों नामा बेयो माथो दाबो दं बियो क'क्राझारावनो थायो आरो सासेयाबो फार्स्ट एक्ट्रिसाबो बेबो क'क्राझारावनो थायो जानांगौ क'क्राझारावनो थानाय होननाय खोनादों खिन्थु आं बेजों कमप्लिटलि सोमोन्दो गैया खिन्थु जोंनि बे बंसिजरानिखौ आङो एखमबा आंबो क'क्राझाराव थांनाय माबायाव 2019सिम आं क'क्राझारावबो साख्रि मावदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय आं ट्रेन्सफार जाबोदों बे समाव आं बेखौ लोगो मोनबाय थादोंमोन जोंनि गामिनि बे शर्मिला नार्जारिखौ दा बे समाव जों मोजां गाज्रिखौ रायलायलायोमोन आरो दा बेनि उनाव आं बेखौबो गोबावसै क'क्राझारनिफ्राय ट्रेन्सफार जाबोनायावनो आंखौ लोगो मोनफिननाय जायासै आरो दा माब्रै दं माब्रै गैया माने खुनु सोमोन्दो गैलायै जानानै दं आरो फनाबो फन नाम्बारखौ बाहाय बिदिनो खाथियाव लोगो मोनलायबा फन नाम्बार लालायनाय जायो गोबावजों खेबसे रायलायनानै बावलाङो फन नाम्बारखौ लानाय बेबायदि जालाङो आरो बे गुमुर सिनेमा जेनाखि लानाय सार बिनि माखासे लकेसनखौ एसे खिन्थानो हागोन नामा लकेसनाथ' जोंना बे माबाफ्रावनो जाजोबदों जोंनि फर्ट बजाराखिनियाव बे जोंनि जेनेबा जोंनि बे नाटक बा जोंनि बे माबाफोरनि खुगानि रायलायनाय माबानाय बेफोर गासिबो जोंनि माबाफ्रावनो जाजोबदों क'क्राझारावनो ओमफ्राय बाखि बे गाननि सिकुवेन्स हिसाबै बबेबा गाननि माबायाव नांगौ हिसाबै जोङो शिलंआव थांदोंमोन शिलंआव सिरापुन्जियाव बानायदों आरो मेइन टाउन माबा शिलंआव बे शिलं माबायाव मा बुङो बेखौ शिलं लेकआव बाहायबो बानायनाय जादों बेबायदि आरो ओमफ्राय जोंनाथ' गोदो आरो बिसोराबो रां गैयामोन आरो बुरजा जों जेरावबो थांनो हानाय लकेसन नागिरना थांनो हानाय बेबायदि जोंनाव रांबो गैयामोन आरो जोंनि प्रडाक्सनफ्रा बहुद खस्थ'यै बानायदों आरो बेबायदि आरो ओंखायनो बेनि उनाव इनायनि फानजारि सार इनायनि फानजारियाथ' बेनि स्ट'रिया सोरनिमोनथाय एसे बावबाय आं बिनि स्ट'रिया कमप्लिटलि कनिन बड'सानि जानांगौ माने बेनो माबा खालामदों र' डिरेक्ट खालामनायबोनोथ' बिनिनो हिस्ट्रि गासिबो कनिन बड'सानिनो कनिन बिथाङा एक्सुवेलि बहुद मोजांमोन आरो बयखौबो जोंखौ
गोजौआव थिखांनानै होयोमोन माने जायाबाबो जोंखौ खनले बिदि नङा ओरैबायदि बानाय मोजांमोन बिनि माबाफ्रा माने बिराद थुलुंगा होयोमोन बिराद थुलुंगा होयोमोन ओंखायनो मोजां मोनोमोन आं बेखौ आरो लोगोसे आरो जोंनाथ' माबाखौ जोंना माबा रहेन्दायाथ' जोंजों बिराद आंजोंथ' बिराद क्लस खामोन बिनि अननायाव आङो इन्डियान पान्जाबाव फैनो मोनदों आरो बेबो आंखौ बहुद फोरोंदों जानो बहाय जानो जों आरो खुनु आइडियाबो गैफेरामोन बे समाव ओमफ्राय जों खालामै बहुद आइडिया मोनलांबायमोन आरो ओमफ्राय दा होमबा बेखौ आं माबा होनांगोन आरो माबाखौ रहेनखौ बिनिफ्राय आं बहुद सोलोंदों आरो लोगोसे आरो आब' दानखो आब' दानखा प्रत्येकटा सुटिंआव बियो थाफायोमोन आरो बुलायनायबाबो बियो बिदि जाखायो सोलोंनाय खोन्थालायोमोन मोजां मोनो आरो बियो आरो साहा फुदुंना हैब्रबनाय ओमफ्राय साहा मुरि लांबाय बेफोरजोंनो लोंनानै जोङो बबेबा माबानि एक्सन माबायाव बुलायनाय माबाफ्राव बेफोराव थाफाबाय थायोमोन साहा फुदुंना होयोमोन मोजां मोनोमोन आं बे आब' दानखोखौ थारमाने आङो दा सारनिफ्राय एसे मिन्थिनो मोन्दों सारनि खिन्थानायावहाय थारमाने बै समाव जेनोखि शुटिं खालामबाय बे शुटिं खालामनायाव मथा-मथि सारनाव बिराद फान लानानै बिराद इन्जयमेन्ट लानानै मथा-मथि खालामोमोन गावजों गाव बिराद माने थुलुंगा होलायलायोमोन होमबा जोङो माने बहुद इन्टारेस्ट माने बुलायनायाथ' नांफ्लाङोना एसे नांफ्लांखायो जों थेवबो ओरैनो इन्जय खालामो बबेबा समाव फाइन दं नोंहा फाइन दं बे फाइनखौ जों सुख'लायोमोन आरो माने बिराद मोजां माने जों जेरावखि थाङा फुर्ति जोंना बहुद इन्जय खालामग्रा होमबा जोंना माबा जयन्त आं ओमफ्राय माबा जोंना बे आदा बुदलाब जोङो साथामजों जयन्त आरो आदा बुदलाब जोङो माने जेरावखि थाङा जों आरो गारि एक्सट्रा लाखायो जोङो थांबाय शुटिं खालामबाय मोजां फुर्ति खालामोमोन जों माने बेफोरखौ जों फिलिंस लाफेरामोन जे जोङो मोनसे खालामहैनायाव जोङो माबा एसे खस्थ' जागोन माबा जागोन बेखौ मोनफेराखै आरो जों बहुद गोजानाव थांबाबो जोङो बिराद गोसो खुसि बानायनानै फैयोमोन आरो जों जाबायानो मोनसे दाबो गोसोखाङो बेफोरखौ गोसोखाङो आरो क'क्राझारखौ गोसोखाङो जोङो हय क'क्राझाराव थायोबा दासिमबो माबा मोनसे बानायनो हासिगौमोन आङो दा बिनिफ्राय आङो सुबिदा होनो हाया टाइम होनो हाया बिनिफ्राय आं नोंसोरखौबो नाय दाखालिनो फैनांगौमोन नोंसोरो दा बे हिसाबै आङो नोंसोरनो टाइमखौ गोरोबहोनो हायाखै आङो ओमफ्राय नोंसोरनिफ्राय आं निमाहा बियो दुखु मोननो नाङा बे समाव आरो माबाबो थायो मा बुङो बेमार आजारबो थाहैबाय आरो जोंबो बैसो जाबाय बे समाव जोंबो एसे डाक्टारनि एसे हेफाजाब लानांगौ होमबा आङो नैबेखौ एसे मिन्थिनो लुगैलायबाय थारमाने बे गुमुर आरो इरानि फानजारि सावथुन बे शुटिं खालामनाय समावहाय माने एक्सटेन्ड मेम'रिफोर थायो होननानै बुङो सार ओमफ्राय सारनावबो बेफोरबायदि जाबाय बायदो नामा सारनि पार्सनेलाव बा ग्रुपआव मालाबा नों सारा हारसिं गोसोखांबाय थानानै मालाबा मिनिफ्लाङो माने गोसोआव खोलैबाय थायो आरो बै शुटिंनि समाव जानाय एक्सिडेन्टफोर बेबोथ' नंगौ हय जिहेथु जोङो उमुक बानायदों बेफोरखौथ' मेम'रियाव फैखायो बेफोरबायदिखौ दाबो गोसोखाङो आरो जोङो थारमाने जों बेबायदि बानायदोंमोन दा जोङो एखमबा हारसिङै बबेबा डिउटिफ्राव थांब्ला थारमाने जों खस्थ' मोनो डिउटियाव बबावबा एखमबा फिल्डआव थांबा माबायाव थांबा गोसोखाङो आरो बेफोरखौ बानायबा जों एसे फुर्ति मोनो आगोलाव थारमाने एसे इन्जयमेन्ट खालामोमोन जों जानाय लोंनाय जों माने बेलेग जोङो मोनसे गोसोआव दुखु होननाय जिनिसखौ जों लाफेरामोन आरो बे समावनो सानफ्रामबो दैलि ओंखारलाङो दैलि फुर्ति बेफोरखौथ' गोसोआव थाखागोन सोरबा जोङो सोरबा माबाजों मा बुङो एक्टरजों जों मोसाबाय जेनेबा एक्ट्रिसानो दं एक्ट्रिसजों जों भाव एक्टिं खालामनायाव माने एक्टिं खालामबानो जोब्बाय आरो बाय एक्टिङाव जोङो जेरेखम डिरेक्ट होदों बेबायदिनो खालामहैबाय ओमफ्राय उनावबाथाय जोबखांबाथाय जों फुर्तिसै आरो बेफोरखौ जोंनि गोसोआव दाबो पिक्साराव फैयो आरो जों ओरैबायदि मोसादोंमोन ओरैबायदि जायगायाव खालामहैदोंमोन ओरैबायदि जायगायाव जोङो इन्जय खालामदोंमोन दा पिकनिक जादोंमोन बेफोरबो दाबो गोसोआव फैयो आरो जोंनाव होमबा सारनि बे शुटिं खालामनाया एक्टिं खालामनाया सावथुनावहाय बे गुमुरजों इरानि फानजारिजों ना आरो दंबावो नामा सार आङो माबायाव ओरैनो मोनसे माबायाव बानायबावदोंमोन टिभि टेलिफिल्म होननायाव बियो मा मेडिकेलनि आरो जेनेबा बै माबायावमोन आरो बेखौ बै क'क्राझार माबा हाथिमाटायाव थायो सारा डक्टर फनिन्द्र नार्जारि बिथाङा माबा मेडिकेलनि माबामोन बे
जुनियर डाइरेक्टराव रिटायार उम मोनदों बियो माने माबानि बै पलिअ माबानि माबा बानायदोंमोन माने एसे awareness टेलिफिल्म बायदि। आरो एसे आधा घन्टा औ। माने 30 मिनिट्स बा 45 मिनिट्सनि बिसोरो बेबायदिनो पलिअनि माबा होदोंमोन आरो फाव होदोंमोन बे समाव एसे चान्स मोनदों आरो बाहाय बानायनो टेलिफिल्माव स्टुडिअ'आव थांनानै माबायाव गुवाहाटि दूरदर्शन स्टुडिअ'आव थांनानै बाहाय बानायनो मोनदों बिनिफ्राय गैया आं बेखौल' बानायदों बे मोनथामल' बिनिफ्राय आरो जे माबायावबो साख्रियाव हाबबाय बे हिसाबै आङो सुबिदाबो लायाखिसै आरो जगाजगाबो बहुत गोजान जालांबाय सोरबा सोरबा बेस्थ' थाबाय गावबा गाव आंबो दिनैहाय आं धुबुरी दिनैहाय आं श्रीरामपुरावबो थाहैदों श्रीरामपुराव आं 5 बोसोरसो थाहैदों श्रीरामपुर गेटआव ओमफ्राय गुवाहाटियावथ' थाहैबाय बिदि थाला थालि माने बावनाय बायदि जालांबाय बेफोरखौ माने जगाजगानो गैला आं क'क्राझारजों आरो बे समाव क'क्राझाराव आङो दतमानिफ्राय फैखांनायनि उनावनो बहुत गन्डगलबो जाबाय जों खालामनाय समावनो बहुत गन्डगलमोन माने जों गावजों गावनो एसे असुबिदा माबायाव मिलायलायनो हायैयाव एसे दावराव दावसियावबो जों इनायनि फानजारिखौ बानायबावदोंमोन आरो आङो बे समाव बे भुल एसे जानानै थांबाय आरो गोदो बेफोरा दा थिग जाफिनबाय बहुत गोजोन दानि दिना गोदो जों एसे उसुबिदा मोनदोंबाबो जों बानायदोंमोन आरो बेफोरो थालांबाय थागोन नङाबा जाबाय थागोन बेफोरबायदि जाथाया थासारिया मोजां नङामोन बे समाव बर'फोरनि थासारिया एसे खस्थ'मोन जों बोरैबा मोनाफ्राव शुटिं खालामबाबो एसे गावजों गाव एसे आर्मिनि बेफोरबायदिखौ एसे आरो मा सानोबो नङा होमबा जों आरो मोना मोना पुलिस लिरलायनाय जों जिबाव आदा बुदलामनि जिबा पुलिस लिरलायलायनानै जोङो हरावनो मोनसे जायगायाव शुटिं बानायदोंमोन बेफोर समाव जोङो आर्मिखौ गियोमोन जों बबेबा समाव फैनो हायियाव जोङो बबेबा जायगायाव हर थाबोनांदों बेहायनो आरो बेफोरबायदि मोनसे बेफोरखौ आदा बुदलाजों दाबो बहुद गोसोखाङो आदा बुदलामोनखौ दा आदा बुदलामोनहा गैला जयन्त बिथाङाबो गैला दा बिसोरजों आङो इनाय फानजारि खालामखांनायनि उनाव आं बिसोरखौ नागारनाय लोगो लोगो बिसोरजों आङो एकदम क्लस हिसाबै जाफिननो मोनाखै मानो होनबा आंनि हाबायाव आङो गौरिपुरावनो बानायदों बे समाव गामियावबो खालामनो हायाखै हाबाखौ माने एसे थासारिया दिगदारखाय बे समाव आङो गौरिपुर टाउनाव बानायदोंमोन हाबाखौ बे समाव आदा बुदलाब आरो जयन्तआव थांदोंमोन दा बे समाव एसे खेबसेल' लोगो मोनो बिनि उनाव आं बिसोरखौ लोगो मोनफिननाय जायासै आरो उनावहाय खोनाबायबा बिसोर गैला दुखु मोनदों आंबो बिसोरखौ बहुतनो ओमफ्राय सारनिखौ मिथिनो लुगैबावबाय बे गुमुर आरो इनायनि फानजारि बे सावथुनखौथ' गोबां रायजो राजाफ्रा अनसायबाय सार बे समाव ओरैबायदि फेमास आरोना दासिमबो होनो आरोना जेनेबा गुमुर इनायनि फानजारि ओमफ्राय मोनसे बेहेर दिनैसिमबो मथा बेबायदि सिनेमा ओंखारथ'वाखै होननानै माखासे इन्टेलेक्सुयेलआ बुंनो नागिरो आरो सार दा बावहाय सारा माने एसे एक्टर हिसाबै माने एक्टिं खालामनो मोननानै दा माबायदि रायजोफोरजों अनसाय जानायखौ नुनानै गोसोआव दा माबायदि गोजोननाय मोनदों सार थारमाने आं थारमाने जेरावखि थाङा आं बहुद माबा मोनबोदों मान मोनबोदों जोंनि माबाफ्राव थारमाने गुबुननि एक्टर फैदों बा इनायनि फानजारि जेराव हाबा हुखाफ्राव थाङोबा बयबो मानसिया आंखौ अनसायदों आं मोजां मोनदों आरो थारमाने बेफोरखौ गानानैबो आङो बहुद गोजोननाय मोनदों सिनायथि मोनदों आङो बयनिफ्रायबो जोंनि बर' आइ आफाफोरनिफ्राय ओमफ्राय आं गोजोननाय मोनदों आरो थारमाने आरो आङो उनावहाय बेफोर गोजोननायखौ मोननानैबाबो आं जोंनि बर'फोर आइ आफानि गेजेराव आं फिन होफिननो हायाखिसै आरो बा आं मोनसे गानानै बा आंनि भावखौ देखायफिननो आङो सुबिदाबो होनो हायाखिसै आरो आं बिदिबो मोनफिनाखिसै दा बे खेथ्रआव आङो गोजान जानानै थानांबाय आरो बे जायगायाव आंखौ बहाय थाफैदों होननानै बयबो मानसियानो मिथिफेराखैमोन क'क्राझारनिया जाय क्लस बेसो मिथिदों आरो खिन्थु बहुद मानसियानो मिथिया आरो आंखौ सोङो बहाय थायो बहाय मायो दा बेफोरबायदि आरो जोङो थारमाने जों जाय सिनियर आर्टिस्टफोर जों बिराद लाबोबाय जेरै देगार सिं सार फैबाय कबिता मेदाम फैबाय रहेन सार फैबाय मथामथि बे जों आर्टिस्टफोरनाव थांबानो जों सोङो आरोना जेराव इन्टारभिउ लाबाय सोङो उमुकनि नाम्बार दं नामा गैया गैला होनो आरो गैला माखाय बिदि थारमाने ओमफ्राय बैबाराव बे थिफाइनि बेबो सासे एक्टरानो अबिनाश बिनि भिडिअ नुदोंमोन आं बिनि चेनेलाव ओमफ्राय थाक्सिन नुसननानै बरपेटायाव थायो होननानै नै बेनिफ्रायनो कन्टेक्टखौ लानाय जादों आरो फंबाया आंखौ माबानि हारिमु आफादनि आंखौ जोंनि बर' साहित्य सभा जोंनि फटबजरा ओनसोल माबानि डिस्ट्रिक्टनि बे समाव साहित्य सभा मोननानै जानो साहित्य सभा बे समाव
लेंहरदोंमोन आरो आंखौ आङो बे माबाखौ बेखेवनो बर' हारिमु आफादखौ बे आं थांदोंमोन बे समाव फंबाया गावहा इउटुब गोदाननो आदाखौ मोन्दों बिराद लानोसै आं आदाखौ फार्स्ट इउटुबाव नोंनो आंनि इउटुबाव नोंनो नुजानांगौ दा थांबाय जों दा बे थिपकाय कलेजनि बिल्डिं सायाव जिरायलायनानै सानैजों रायलायनानै दसे लानोसै आरो ओमफ्राय मोजां मोनदों भाई थांनानै आं फंबायखौबो फंबाया आंजों जगाजग लाबाय थायो आं फंबायजों दा खनसेबो लेंहरदोंमोन बे माबायाव बावखुंग्रि हाजोनि माबायाव माबा जादोंमोन नामा भाई फेस्टिभेल जादोंमोन भाई आंखौ जगाजग खालाम आं बे समाव एकदम बहुत बेस्थ' आङो रावखौ फन खालामनो बावलायलाङो बे समाव खामानिया ओरैबायदि बिजि आंना आं हरनि 9टा गाहामाव सफैयो दाबो दा एसे खमखायसो आङो थाब सफैयो नङाबा आं हरनि ओरैनो बाक्सायाव बहुत बेलासिनि 5टा गाहामावसो आं फैनो मोनो फैगौ मानि गारि घरानि खोथा दं आरो एखमबा गारिबा फैनो हाबाय थाबैनो आरो एखमबा लासै फैबा बहुत टाइम जाबोयो बेबायदि आरो बे समाव आङो जगाजग बावफैलायलाङो मेंनानै माने बेखौबो फंबाय अबिनाशखौ फन बुफिनो होननानै दासिमबो बुनो रोंफिनाखिसै आङो बेबायदि आरो ओमफ्राय दा नैबे समाव सारा दहाय सारा एसे होनखादोंमोन होमब्लाबो जुदि गमा जुदि सोरबा जुदि ब्रा जुदि सारखौ रिकुवेस्ट खालामबायोबा सारा जोंनि बे प्रडाक्सनाव फैफिननांगौ नोङो माने भाव खालामफिननांगौ होननानै जुदि बुङोबा हमना लादो एक्टरनि बिफा जानांगौ एक्ट्रेसनि बिफा जानांगौ रल लानांगौ होनना बुङोबा बे समाव सारा मा थांगोन ना थांला एसे हागोन बेखौ माने सर्टकाटै जुदि आंखौ माबा होयोबा टाइम होयोबा माने जेनेबा बारा गोबावै जेनेबा दिनै खालामबाय दिनै आं गाबोन फैफिननो हानाय बिदिबा खालामनो हानाय मोनसे सुबिदा थायो आरो साननैसो खालामनानै साननैसो लिरबाबो हरजाया साननैसो जेनेबा सुटिं खालामबाय आंखौ सानसेबाबो हगारनांगोन बेबायदि आरो थारमाने जोंहाथ' उफाय गैया जोंहाथ' मोनसे बाध्यता दं साख्रिनि खोथाबो थाबाय नङा होमबा बे गथ'आव जोङो बबेबा सनिबाराव रबिबार थायो सनिबाराव जोंना सेकेन्ड सेटारडे फर्थ सेटारडे बे ब्लड थांब्रबनानै खालामहैनानै बेबायदि सिखाव बेबायदि आरो खालामनो गोसो खालामनोबाथ' गोसोफ्रा मोजां मोनफिनगोन आरो बेफोरखौ हदाय मोनसे ओरैबायदि थायो बेफोराव जुदि जोङो माबा खालामनो मोनोबा बा माबा मोनसे सुबिदा मोनोब्ला बाहाय मोनसे हाबनानै थायोबा गोसोफ्रा बहुद फ्रि जायो आरो जों दा बावलांजोबो आरो बबेबा टेनसनफोरखौ जोङो बाहाय हगारनो गोसो जायो बाहाय फ्रि आरो बयखौबो लोगो मोनबाय गोदान मानसि लोगो मोनबाय बेफोरावनो जों मोजां मोनो आरो गोसोखौ सैथो बाथ्रा ओमफ्राय आथिखालावथ' सारा दानि जेनाखि सावथुन प्रडाक्सन बेखौथ' सारा नायखायो एसे नायो दा बे हिसाबै आङो नायो मोजां आरो मोजां मोनो जोंनि माबाफ्रा सावथुनफ्राव बर' सावथुनफ्राव बहुद दावखोबाय जेरै माने माबाफ्रा टेक्न'लजि बा टेकनिकफ्रा बहुद मोजाङै जाबाय आरो माबाफ्रा केमेरानि माबाफ्रा दा बे हिसाबै बाख्नायथाव जोंनि गासिबो आरो जोंनि दा एक्टर होन एक्ट्रेस होन बिसोरो बहुद टेलेन्ट नायो बिसोरनि फावफोर दिहुननाय दिन्थिनाय मोसानाय एक्टिं खालामनाय बेफोरो मोजां नुयो आरो दा जोंनाबो जोंनि हारिनि माबायावबो बर' सावथुनफ्राबो खम नंला रुजुनो हाबाय बयजोंबो नङा होमबा जों गुबुन हारिजोंबो जों रुजुनो हायो दा मोजां दा आङो नायो दा माबानि लिंसारनि नायो आरो सिमांनि नायो आरो जोंहा माबा रिया प्रडाक्सननि आरो माबा हिसाबैथ' आरो फुजि हेलेना बिसोरनि एक्टिंफोरखौ मोजां मोनो आरो नायो आरो मोसानाय माबानिफ्राय आरो बिसोरो बहुद माबाबो जाबाय बिसोरो फाव देखायनाय एक्सपार्ट जाबाय बिसोर नायनानै नुयो आरो दा सानै धोरोमनिफ्राय माबा मोनसे दानि मा होनना बुङो फैबाय थानाय लाइमोनफोरखौहाय बे सावथुन मुलुगनि सायाव बा बर' हारिमुनि सायावहाय माबा मोनसे एडभाइसफोर होगोन नामा सारा माबा मोनसे बुंनो गोसो दं नामा सारा बुंनानै होनो जों बा जोंनि ससाइटियाव जोंनि दा बर' सावथुनफोरनि गेजेराव आङो बुंथावथावथ' एसे बुंनो लुबैबाबो दानिया दाथ' नायनानै नुनो मोनो जोंनि बर' सावथुनफ्राथ' बहुद माबाबाय दावगाबाय बे हिसाबै आरो मोनसेल' आंनि खावलायनाय जाहाथे जोंनि आर्टिस्टफोरखौ जाहाथे मोनसे साइडआवल' दादों बेखौल' खावलायो आङो आरो बयजोंबो गोरोबलायनानै एकदम मा बुङो बेखौ बिनि बे गलायलायनानै मोनसे मिलिजुलि मोनसे फिल्म खालामोब्ला बाहाय बयनिबो साइडनिफ्राय मोनसे नायनो लुबैनाय फैगोन ना जेनेबा आं जोंनिफ्रायबो उमुग दङ बेफोरबायदि मोनसे बोनो हानाय जोंनि बर'
रायजो राजाफोरखौ नंगौ नंगौ बेफोरबायदि मोनसे आं खावलायो आरो जोंनि माने बाहाय वान साइडल' दाजा जेनेबा धुबुरी साइडआ धुबुरी साइड बानायनाय क'क्राझार बानायनाय बिदिल' खालामनो नाङा बयजोंबो गोरोबलायनानै जुदि बानायोबा मोनसे बयहाबो गोसोआव फैयो आरो माने बे फिल्मा बहुत मोजां जागोन दा माने बर' सावथुना बे नायथावथाव जानो हागौ बेफोरबायदि मोनसे थायो आरो बेखौल' आङो खावलायो जोंनि बर' सावथुनफोरनि दिहुनग्राफोरखौ माने बिथांमोना गोसो होनानै आरो दावखोनांगौ रावखौबो नायनाङा जोंहाबो गुबुन हारिफोरजों एकदम माबा खालामनांगौ कम्पेयार खालामनांगौ आरो रावखौबो लाजिनोथ' दरखार गैया दरखार गैया आरो जोंबोथ' जों दा बिटिआर मोनबाय जों मालायखौ मानो जों मालायनाव सोनारनो नङा होमबा जों दिहुननो थाखा रां गैया जों माबा मोनसे फैलायगोन नङा होमबा हेफाजाब मोनगोन सोरनिफ्रायबा जों बेखौ जोङो गारनो नाङा आरो जों मालाबाबो हारिमुखौ जोंनिखौ जों माने गाहायाव दोननाङा जोंनि हारिमुवाथ' बहुत गोजौआव जों बर' हारिफोरखौ रावबो सिनायै गैला बुहुमावनो गैला होनजायो जोङो बुहुमाव जोंनि गाननाय जोमनाया बेसे समायना नङा होमबा ओरैनो सिनायखायो जोंनि बर' माबाफ्रा जोंनि जेनेबा मोनसे फोरबोफ्राव थांब्ला माबाफ्राव थाङोब्ला जोंनि बर' हारिनि आइजोफोरनि गाननाय जोमनायाव जों बेसेबां मोजां नुयो नङा होमबा बर' दख'नाजों बेफोरबायदि नैबेखौ एसे खिथानांगौ नामा सारना साख्रिनि समा बेसे बोसोर दंबावो दायो आंनि साख्रिनि समा दा माबा दंबावो 7 बोसोर दंबावो 7 बोसोर दंबावो स' होमबा नायगिरि नोंथांमोन माबायदि मोनखो नोंथांमोना दे सारखौ आजां गाजां खावलायबाय थादोंमोन जे गुम्बुरनि आरो एनानि फानजारनि एक्टरनाव थां बेखौ लानानै फै बाहा दं मानसिफोर नुथारलांबाय थादोंमोन थ' दिनै नुनो मोनबायानो दिनै नुनो मोनबाय माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय मानोना जोंनि खामानियानो बेनो जों बेबायदिनो जों गोदोसोनानै थानाय आर्टिस्टफोरखौ जोङो बोखांना लाफिननायदों जेन' जायफोर इयुन जेनेरेसनफ्रा देनांफोर जेन' सारना जुदि बे बुहुमनिफ्राय गोमालांबाय बायोबा बैसो जानानै अब्ला जेन' नुफिनो जायफोरनो जायबो दिनैसिमबो जोनोम जायाखै जेन' बिसोर नुलांबाय थानो हायो बेनि थाखाय जों बे खामानिखौ मावनाय जादों दा जोङो दिनै नोंथांमोननि लुगैनाय आरो हास्थायनाय बायदि सारनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय सारनि सावथुन मुलुगाव फैनाय आरो सारनि फेमिलिनि सोमोन्दैबो मिथिबाय आरो आथिखालाव सावथुनखौ माबायदि दिहुनो आरो आर्टिस्टफ्रा माबायदि गावजों गाव माने मिलि जुलि थालायनानै माने मावलायबा साबसिनबो जागोन बायदि बेनिबो माखासे एसे साजेसन सारा जोंनि गेजेराव होबाय दा आङो बे समाव बारा फोलावनो सानजायाखिसै आं बे समाव फोजोबनो नागिरदों दा मानोना सारखौ आंबो दिनै बै समाव जों उन्दैयावसो जोङो सिनेमायाव नुदोंमोन ओमफ्राय दिनै जों मोगथां जिउआवहाय सारखौ दिनै जोङो लोगो मोनफैबाय आरो सारनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय दा बे समाव जोंबो बिराद थुलुंगानाय मोनदों आरो बुहुत माने थुलुंगानाय मोनो बेबायदि सिनियर आर्टिस्टफोरखौ जों लोगो मोनोबा आरो गोबां बेफोरबायदिनो मोजां गाज्रि खोथा सावरायनो मोनोबा दा नैबे समाव सारा जोंनो बेखिनि समखौ होबाय आरो सारनि जेनाखि माखासे बाथ्राफोरखौ साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरनो जोंनि बे चेनेलनि गेजेरजोंहाय शेयार खालामनानै होबाय दा बे समाव जोंनो बेखिनि समखौ होनायनि थाखाय आङो बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेल जानानै सार बे समाव सारनि खुलुमनाय जासिबाय आंनिफ्राय मोनसे खावलायनाय मामले फंबायनिसिम बिटिआर इनफो स्टुडिअ बे फंबायमोननि बे चेनेलखौ बिटिआर इनफो स्टुडिअ दा बिथांमोननि बे चेनेलखौ जाहाथे आंखौ सिनायथि लानायाव आं बहुत गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि चेनेलखौ जाहाथे बयबो नायनानै मोजां मोनो आरो बिथांमोननि चेनेलखौ गोबाङैनो आरो बयनोबो जोंनो बर' आइ आफा आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव साबसक्राइब खालामनानै होयो बेखौनो आङो खुलुमनानै जोंनि आइ आफामोनखौ खुलुमनानै आङो आंनि एसेयावनो फोजोबबाय आं अशक बसुमतारी आं बहुत गोजोननाय मोनदों फंबायमोनखौ आरो बेबायदिनो सम सम सिनायथि मोनलायोबा बयजोंबो मोजां मोनगोन आरो बयखौबो मोजां मोनो दे